네 버커 오호호호 लांनायसोनो खुलुमबाय लोगोफोर बयनिसिमबो नैबे समाव गोबावजों दिनै आं मोनसे भिडिअ लाबोदों बेनो जाहैबाय दा नैबे अन्थाइबारि होननाय गामि बिटिनिनि चिरां डिस्ट्रिक्टआव नैबेबायदि जिबौखौ मोन्दों जोंथ' बर' उट जिबौ होननानै बुङोनो उट जिबौ जोबोद गिदिर दा नोंथांमोना बेखौ नायनो हागोन नंगौ नाङा नंगौ नोंसिनि न' खाथियावनो दा नोंबो दहन नुखादों नामा न'आव नुखादों लान खर'आबो गोलाव थाखादों लानजायाबो गोलावरा नोगोद गिदिर दा नैबेनो जायगाया माने जि जायगायाव आं दाखालि हाबा जाफैदोंमोन अन्थाइबारि जायगा बिटिनिनि अन्थाइबारि चिरां डिस्ट्रिक्टनि नैबो हनै नै रायजोफोर नायजोब्बाय नै ओइ बेसे गोजान खाथियाव थांजायो रा गिनांगौलै माथो फिसिंलायो हो खादोंना माथो औ ओइलाय हनै गिदिरखा ओमफ्राय सोरमोन रा नुग्रोग्राफ्रालाय बाबु सोर बाबु नोंसोरनो मोनग्राया महायमोन ओमफ्राय लामायाव थाथ'दोंमोन ए बा मा जिबौ इयो उट होनना बुङो ने जोङो बर' उट होनना बुंबाय बेखौ काल्टाब ओइ बोग्राबो आसलखालै एसे गोरोंखा नामा रायदियावलाय अ नै खुसजोबमोन नै बेलथाया ने नै फस होनलाय नै दा नायदो नै रायजोफोर माने नुफेरनि जिनिस नालाय ओंखायनो बयबो नायदों खानानै दोनथ'बाय आरो नै बेसेबा गोलाव गिदिर नै औ खर'आ बाप हनै मा नै जोबोद गोलाव नै मैमोन आदै बियो मैमोन लामायावहाय बे गामिनि लामायावनो नोंनि न' खाथियाव लांदाङाव ओंखारनानै थाखादों ए नैबे लामायाव इसोर बायजों फैनां गोरोब सेंग्राफ्रा ओमफ्राय इसोर हमनानै खानानै दोनदों ए हाब माबोरै खाखोलै नादाबलेना पप बांद्राय खाथियाव खानो रोङा बोरैजों फैया बोरैजों बाबु ओरैनिफ्राय फैदों फैनायखौ नुदों नोंसोर बा फैनानै ओरै थाहैदों लामायाव मै थाहैया दा नैबे स्पटनाव सफैबाय फरेस्ट डिपार्टमेन्टजों थिनहरजानाय बा बिथोन होजानाय जोंनि बे NGO डिपार्टमेन्टनि सारमोन सफैबाय नै दा सारमोना लानानै थांसिगोन जाहैबाय बेखौ ना सार ओइ नै ओमफ्राय दा महाय लांगोन बेखौहाय खैलामिला रेन्जआव ने अ माने अर्डार हरबाय लांनो थाखाय माब्रै माबायदि लाङा नोंसोरलाय खाना लाङासै आदसा दे इसोर सारमोन फैबाय गारि लाना फैदों नोंथांमोननो दिन्थिना माबायदि हमनानै लानानै थाङो दा फरेस्ट आमथेखा खैलामैला फरेस्ट रेन्जआव नैबे बिथांमोना जोंना NGOनि फरेस्टनि डिपार्टमेन्टनि बिथांमोना दा लानानै थांसिगोन आरो बेलायनो दा लांसिगोन ओंखायनो माने नायस्रागोननि अबस्थायाव जाबाय आरो दा नायस्रागोननियाव नै ओरैबो थांनायसै जाहैबाय नै बारना लांगोन ना माबायदि लांनायसैनो खालामलाबायनायनो माथो नै टायराव अरनानै थाबाय नै टायराव लहा अरजोबो नामाथाय नैबाव लांनायसै नै थिखांनानै नैबावहाय ओइ बोरै हमाथाय नाथालाबायना हमानोलै ज' जाजाय
दैनायनि दे स्लिम स्लिमसो माथो नै लिमोनलायो नै वा दांनायखौ नै गिलिदा गिलिथार रबाफोर ओरै फै थिखांसिगोन गारियाव टाटा मबाइल दैनाय दैफैनो मोनाखैना दाबो दैनायनि लिमोनो हरै दे बोखो एसे नाखोना होनो मोननांगौमोन नैबो मांखोबाय दा दे थिखां दे थिखां बा साबाय होमब्ला हमथालै खाथा जिगाब दंजोबखायो ने ओरैबो खा हाबखांनायलै मानसिफ्राबो जेवल'सै नुफेरनि जिनिस ना नायनो लुबैयो नायनो माने दांनायबावबायसो आंलाय दा हगारदो नायनो लुबैबाय नाहरबाव दे नाहरखो नायस्राखादो दिरुङा नांगौब्रा दे दिरुङा नांगौनोलै नै दिरुङा नांगौनो नै दिरुङालै जिगाब मोनदोंबा दस्राखौ लाखि आस्ते बाबु बिदि जालांबाय थाला बोरसि जानांगौ लामायाव बाबु ओंखारदो दा बिदि गलांलालाय लान्जायाव खानाङा नासो हर गिदिर खानाय लान्जायानो गारिखौ फिदिंगासिनो दं हनै लान्जायखौ नुहुरलाय हनै लान्जाया उनजों थालायनानै थायो हनै गलायनानै दा फिदिंगासिनो दं गारिखौ दा लानानै थांसिगोन जाहैबाय आरो ओइ बाबु नों नुवाखै नुदों जिबौखौ नुबाय नै